बै समाव जेलानाखि बिपिएफआ सरकाराव दंमोन होनबा इभिक्सन खालामाखै नामा? गोबां जायगायाव इभिक्सन खालामदों। मैयाहाय नोंथांमोननि मिडियाफ्राव जोङो मोनसे जोबोद मिनिथाव मोनसे निउस रिपर्ट नुदों जे बिपिएफनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया गावनि जे बिपिएफनि माखासे नेता कर्मिफोर जे हमजादों न'आवहाय सिलाइ दोननानै बा मोनसे गोदान आइजें दैग्रा आफाद बा अस्त्र हमग्रा आफाद दानो थांनायावहाय साथामजो बिपिएफनि मावथिफोर हमजादों। बेखौहाय बिथाङा मैया बुंदों जे हितेश बसुमतारीनि न'आव जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि अदेबानि जोंनि बिटिआरनि जे गाहाय श्री प्रमद बर' बिथाङा बे सिलाइखौ दोनहैदों पुलिसजों लोगो नांनानै आरो पुलिसजों लोगो नांनानै बे सिलाइखौहाय बोखांनानै हितेश बसुमतारीखौ हमहोदों होननानै बिथाङा बुंदों। दा बियो जोबोद मिनिथाव आरो बियो मोनसे बेसलेस बाथ्रा, बेहा जेबो बिथा गैया। दा बिथांखौ जोङो चेलेन्ज खालामदों। बिथाङा 15 साननि गेजेराव बेखौ प्रुभ खालामनांगौ जे बे सिलाइखौहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो हितेश बसुमतारीनाव दोनहैदोंमोन होननानै। आरो बिथाङा जुदि बे जिनिसखौ प्रुभ खालामनो हायाब्ला जोङो बिथांनि एगेन्स्टै स्ट्रं माने आयेन बेबस्था जों लानाय जागोन, लिगेल एक्सन जों लानाय जागोन, डिफेमेसन जों बिथांनि एगेन्स्टै केस होनाय जागोन। लोगोसेयै बिथाङा बेखौ मिथिखानाया मोजां जे एम्बु जावनो थांनायाव जाहाथे जिबौआ नुजाथिया, नङा होमबा? जे गावनि सरकारनि दिनाव जेरैबायदि सिलाइनि बमा बारुदनि बेयाव मोनसे थासारि दङमोन आरो 28 डिसेम्बर 2012 मायथाइयावहाय दिनैनि जे बिथाङा हितेश बसुमतारी मुसलपुर बिपिएफनि प्रेसिडेन्ट, बिथाङा एमएलएमोन बै समाव 28 डिसेम्बर 2012 मायथाइयावहाय नोंथांमोना दाबो मिडियायाव नुगोन, रिपर्टआव निउस पेपाराव नोंथांमोना नागिरबा नुगोन जे बिथाङानो बुंदोंमोन जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हाग्रामा महिलारी बिथाङानो सिलाइनि बेफारखौ खालामगासिनो दं होननानै। दा दिनैहाय हितेश बसुमतारी बिथाङा हमजानायाव बिथाङा बेफोर खामानिखौ मावहोनानै हयथ' हाग्रामा महिलारीनि बिथोन बायदियैनो बेफोर खामानिखौ मावनानै हमजानायाव बिथाङा बासायनो हायाखै, गावनि लोगोफोरखौ गावनि मावथिफोरखौ बासायनो हायाखै। बासायनो हायैनि दिनै दायखौ गुबुननो होनो नागिरदों। दा बिथाङा बासायनो हानांगौमोन, बेफोर माने बे आयेननि खामानिफोरखौ मावहोनानै बासायनो हायाब्ला मानो मावहोदों? दा ओंखायनो आं बिथांखौ चेलेन्ज खालामदों जे जिनिसा नंखाथाराब्लाबो बिथाङा जुदि हायोब्ला बेखौ प्रुभ खालामनानै देखायनांगौ। आरो प्रुभ खालामनो हायाबा बिथाङा रायजोनि गेजेराव क्षमा बिनांगौ, निमाहा बिनांगौ जे आं बेखौ बुंफ्लांदों होननानै। आरो नङाबा जों बिथांनि एगेन्स्टै स्ट्रं मोनसे लिगेल एक्सन जों लागोन, डिफेमेसन केस बिथांनो होगोन। बिथाङा हयथ' दिनै बोसोरनै आराय बोसोर सरकारनि बाहेरायाव थानांनानै पावार गैजायै जानानै, राजनितिक गोहो गैजायै जानानै बिथाङा गोसोआ बायग्लिदों, फ्रास्ट्रेसन जादों आरो बे फ्रास्ट्रेसननि गेजेरजोंनो दिनै बे जाहा थाहा खोथाफोरखौ बिथाङा बुंलागासिनो दं। जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे फ्रास्ट्रेसन जानो नाङा आरो बेबायदिनो माने आउल थाउल जेखौ गोसो बेखौनो बुंलाबायनायखौ बिथाङा बन्द' खालामनांगौ। बिथाङा सासे रेसपन्सिबल अपोजिसन पार्टिनि दैदेनगिरिनि बिबानखौ नाजावनांगौ आरो रायजोनि खामानि मावनांगौ। आरो नङाबा बिथाङा जिखिनि दिनै आथिं सिङाव हा दङ बेखिनि हायाबो बिथांना थानाय नङा आरो लासै लासैनो बिथांनि राजखान्थियारि इयुना बेबायदिनो जोबलांगोन। बेखायनो आङो बिथांखौ आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौहाय दिनैनि बे जोंनि खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों खावलायनो लुबैदों आरो बिथांमोनखौ आङो बुंनो लुबैदों। जोंनि प्रमद बर' बिथाङा, नोंथांमोना बयबो मिथिगौ, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाया मिथिगौ, बिथाङा सान्थिखौ मोजां मोनो। जोंनि ओनसोलाव सान्थिखौ लाबोनो थाखाय बिथाङा सान हर खामानि मावदों। बिथाङा भाइलेन्स फ्रि ससाइटि होननाय मोनसे मिशन, जेरानाखि दुलाराय बर' फरायसा आफादगिरि जादोंमोन बिथाङा, बे समाव बिथाङा बेखौ मावदोंमोन। लोगोसेयै इलिगेल वेपन्स फ्रि होननाय मोनसे केम्पेइन बिथाङा जोंनि भारतनि गान्धियानफोरखौ लानानै गोबां सान्थिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिफोरखौ, बेनि थाखायनो बयबो मिथिगौ सोर सान्थिनि थाखाय गसंदों आरो सोर माने असान्थिनि थाखाय गसंदों। बेनि थाखायनो बावहाय जोङो दुनायै बेखौ माने बुंफोरथि होलायनांगौ, खेंफोरथि होलायनांगौ बाथ्रा नङा। आङो बेखायनो बिथांखौ खावलायनो लुबैदों बेफोर बेसलेस एलिगेसननि थाखाय बिथाङा जानगाराव थानांगौ आरो जुदि एलिगेसन होबाय बिथाङा बेखौ प्रुभ खालामनानै देखायनांगौ। आरो प्रुभ खालामनो हायाबा जों बिथांनि एगेन्स्टै स्ट्रं जोङो लिगेल माने एक्सन जों लागोन। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हाग्रा ओनसोला जोबलांगासिनो दङ। जोंनि आबहावाया लासै लासैनो गाज्रि जालांगासिनो दं। बिफां लाइफां गैया जालांगासिनो दं। जोङो खोला फारसेनि मानसिफ्रा साहा फारसेथिं खारलां भुटान जोङो बर्डार मोनहैबाय। लासै लासैनो भुटान बर्डार मोननानै भुटाननि सिङावथ' जों हाबहैनो हाला। दा बेखायनो जों मिथिनायाव जायफोर बिथांमोना इभिक्सन खालामजादों बिथांमोना फुराना गामिफोर दङ, फुराना गामिनिफ्राय बिथा थांदों। बै गामिया अरिजिनेल गामि नङा,
फुराना गामियाव बिथांमोनहा न' दङ, हा दङ, आरो जायफोरहा हा गैया, जायफोरहा न' गैया, जों बिथांमोनखौ खावलायदों, जोंनि सरकाराव बिथांमोना दरखास्त होफैदों। जोंहा बैसोमुथि होनाय मोनसे स्किम दङ दा, बे बैसोमुथि स्किमनि आन्दारावहाय जायफ्रा जेनुइन हा गैजायै मानसिफोर, जों बिथांमोननो हा होनाय जागोन। आरो ओरैनोबाबो जों दा हानि मेला, हा राननाय मेला जोङो खुंगासिनो दङ। बे हा राननाय मेलानि गेजेरजोंबो बिथांमोनखौ जों हा होनो नाजागोन। आरो जायफ्रा एकदम आर्जेन्टलि हा नांगौ, जिहेथु जोंहा सरकारा गोबां हा दङ, हाग्रा ओनसोलावल' हा दं बे नङा, हाग्रा ओनसोल नङै जायगायावबो हा दङ। जोंनि ओरैहाय खोलाहा ओनसोलजों, बड'लेण्डनि खोलाहा ओनसोलजों, हाइरडनि खोलाहा ओनसोलजों गोबां हाफोर दङ। बे हाफोरावनो जोङो न' लुनानै थानो हायो। जों हाग्राखौ सिफायलायनांगौ गैया, जोंनि आबहावाखौ नस्थ' खालामनांगौलायगौ गैया। जोंहाबो हारिनि थै दङ। जों बिदि नङा जे जों हारिनि मानसिफोरखौहाय बेबायदि इभिकसन खालामनानै बिराद गोजोनाव थादों, खुसि मोनदों, बेबायदि नङा। बेबायदि होननानै जोंनि हाग्रा ओनसोलखौ जों फोजोबनानै लानो हाया। हाग्रा ओनसोला जोंनि सम्पद। जोंनि हाग्रा ओनसोलखौ बासायनानै दोनबासो जोङो जोंनि आबहावा मोजां थागोन। आबहावा मोजां थाबासो जों गोग्गो देहा लानानै, गोग्गो समाज दानानै जों बाव जिउ खुंनानै थानो हागोन। बेखायनो नैबे इभिकसननि बाथ्रायाव आं बुंदों, जायफोर फेमिलिफ्रा इभिकसन खालामजादों बिथांमोना जेनुइनलि जुदि हा गैयाबा, फुराना गामि बिथांमोना गैयाबा, जोंनि सरकारनो दरखास्त' होफै। खालि मिडियायावल' बुंबाय थायाबालायनो, सोरबा राजखान्थि दैदेनगिरिनि थुनज्लायनायावहाय बिथांमोना गरम जायाबालायनो, दुखु मोनाबालायनो, जोंनि सरकारजों सावरायनो फै। जोंनि सरकारजों सावरायनो फैयोबा, दरखास्त' होयोबा, जों साफ्रोमबो हा गैजायै सुबुंफोरनो जों हा होगोन, हा गैजायै न'खरफोरनो हा होगोन, जोङो न'बो लुनानै होगोन। जोंहा दिनैहाय गामि गामि जों न' लुनानै होगासिनो दं। PMAY आन्दारनि स्किमनि आन्दाराव, काच्चा हाउसनि आन्दारावहाय, आवास प्लासनि आन्दाराव जों न' लुनानै होगासिनो दङ। दा बिथांमोनाबो जुदि हा गैजायाबा, न' गैजायाबा, जोंनि सरकारानो बिसोरनो हा होसै होनानै न'बो लुनानै होगोन। लुबैयो बिथांमोना अडिट खालामफैनांगौ। BPF हान्जाया दिनै अपजिसनाव दङ, बिथांमोना जुदि माबाफोर बेबायदि एलिगेसन मोनदोंबा एसेम्ब्लियाव बुंफैनांगौ। दा एसेम्ब्लियावनो फैया जे, एसेम्ब्लियाव फैनानै बुंफै। सानफ्रोमबो सेक्रेटारियेटआव नायफेर माबा करापसन जादोंब्ला, बे जिनिसखौ मानो नायफैनो हायाखै बिथांमोन? जोंथ' बेखौनो लुबैदों। जों खालि BPFल' नङा, रायजो राजाफोरखौबो जों नायफैनोसो खावलायो। जोंनि दा UPPLनि सरकार सालायनायाव गोदोनि बायदि गिनांगौ गैया। माने जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि अफिसनिफ्राय लानानै, एसेम्ब्लिनिफ्राय लानानै, सेक्रेटारियेटआ 24/7 खुला दा, हरावबो खुला थायो सेक्रेटारियेटआ। रायजो राजाफ्राबो नायफैनो हागोन। आरो BPFनि जे MCLAफोर, हाग्रामा महिलारियाबो नायफैनांगौ बिथाङा, जोंनि दिनावहाय माबाफोर कारापसन जादों नामा। दा बिथाङा जुदि माबा मोनसे कारापसन नुदोंब्ला, बिथाङा गावनो जुदि सोरबा अडिटरखौ जुदि लाबोनोब्ला, सोर अडिटर जेनेरेलखौ लाबोयो ना निटकनखौ लाबोयो ना दस्रा कम्पानिखौ लाबोयो, लाबोनानै जोंनि सरकारनि दिननि रां रुफा बाहायनायखौ बिथाङा अडिट खालामफैनो हागोन। आरो जों चेलेन्ज खालामो, बिथाङा आथाना 5 फैसानो जुदि करापसन मोनोब्ला, जोंनि एगेन्सै मा एक्सन लानो गोसो बेखौ बिथाङा लानो हागोन। निटकन होननाय कम्पानिखौहाय खालि BTR सरकाराल' नङा, आसाम सरकाराबो बाहायदों, भारत सरकाराबो बाहायदों। गोबां सरकारि एजेन्सिफ्रा निटकन होननाय कम्पानिखौहाय अडिटनि थाखाय बाहायो। जों जिहेतु गोबां गिदिर बेहाय करापसननि एलिगेसन दङ, 3,000 कौटिनि बाव लायबिलिटिस बिथांमोना गालांदों। बबे बिला नंगौ, बबे बिला नङा, बबे जेनुइन, बबे जेनुइन नङा, बबे नंखायै बानायनाय बिल, बेफोर जिनिसखौ गासैबो तदन्त खालामनो थाखाय बेखौ अडिटर जेनेरेला खालामा। बिथाङा बुंदों अडिटर जेनेरेलनि बाथ्रा। अडिटर जेनेरेला एनुवेलि जे रुटिन अडिट बेखौल' खालामो। CAGआ स्पेसियेल अडिटफोर खालामो। दा जोङो मोनसे गोख्रैयै दिहुननो हानाय, AGआ अडिटर जेनेरेला नों होननाय बायदि थाबैनो बियो अडिट खालामनानै होआ। आरो बियो खालि माखासे रुल्स रेगुलेसननि गेजेरावल' बेखौ खालामो। खिन्थु बियो फिल्डआव थांनानै मोनफ्रोमबो जिनिसखौ, मोनफ्रोमबो भाउचारखौ, मोनफ्रोमबो बिलखौ, मोनफ्रोमबो लेखाखौ नायजोबनानै बियो अडिट खालामा, गोख्रोङै अडिट खालामा। बिनि थाखायनो जों निटकनखौ हायार खालामदों, जाहाथे जोंनि सरकारा मोनसे हेफाजाब मोनो आरो जोङो दिहुननो हायो बबे जिनिसा माने करापसननि फाइल, बबे जिनिसा करापसननि फाइल नङा। बिनि थाखायनो जोङो निटकनखौ स्पेसियेल अडिट खालामनो थाखाय खालामदों। आरो जोंखौ जुदि बुङोबा बेखौ प्राइभेट कम्पानिखौ BTR गभर्नमेन्टआल' खालामदों, होमबा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मानो लादों? भारत गभर्नमेन्टआ बेखौ मानो लादों? भारत सरकारा। बिनि थाखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि रिकमेन्डेसनावहाय निटकन कम्पानिखौ जों हायार खालामनानै बिथांमोननि BPFनि दिननि 17 बोसोरनि जे करापसननि फाइल, बेखौ जों तदन्त खालामदों। आरो दिनै जोङो 1900 कौटि, 1800 कौटि, फ्राय जोंहा 2000 कौटिनि जे करापसननि जे बेहाय एलिगेसन केस दङ, बे जिनिसखौ जों बोखांनो हादों। बेनि सायाव जों थाबैनो लिगेल एक्सनफोरखौ लागोन। बेनि सायाव जोंहा FIR जागोन। जोङो बे जिनिसखौहाय इनभेस्टिगेटिं एजेन्सिफोर आरो ल' एनफर्सिं एजेन्सिसफोरनो जोङो बे केसफोरखौ, बे फाइलफोरखौ जोङो रेफार खालामो।